आंनि बे भिडिअ नुजाथिफैनो हानाय मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे गासिबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आं गिबियाव खुलुमहरग्रोनाय जाबाय। रेकर्ड सानखौ फालिगोन बेवहाय फुङाव जोङो पिसनि जे मेसेज एबा जोंनियाव जे सास्टेनेबल पिस फैबाय बे मेसेजखौ जोङो बयनोबो दैथायहरनो थाखाय जे गोजोनजोंसो जौगानो हायो, गोजोनजोंसो जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो गोजोन थाब्लासो माहारिया जौगानो हायो। बे मेसेजनि थाखाय जोङो 40टा समस्यायाव बाइक रेलि खालामगोन आरो बिनि अखानायै जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो 60 निफ्राय 70 रोजा जोंनि सुबुं गौमा खालामनानै बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर कमप्लिट जानायनि जे हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंगोन। दिनै बिटिआर एकर्डआ 2027 जानुवारियाव जालांबाय। लोगोसे फैयै फैयै बिटिआर एकर्डआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं, अर्थात 5 इयार्स कमप्लिट जानोसै। आरो बे बिटिआर एकर्ड 5 इयार्स कमप्लिट जानायखौ लानानै दानि बिटिसि गभर्नमेन्ट अर्थात मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय गभर्नमेन्टआ सेलेब्रिटि खालामनो थांगासिनो दङ। जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल फिल्डआव गोदान आगान होफैजेनदोंमोन अब्ला समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसि ओनसोलनि लोगोसे जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरनि सिगाङाव खोमायाव गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेलि डायलगफोरखौ खोनाहोदोंमोन, बुंबोदोंमोन आरो लाखिबोदोंमोन। बैफोरनि गेजेराव माखासे ओरैबायदि गनायजाथावै बिथांनि बुंलांनाय डायलगफोर, फर एग्जाम्पल बिटिआर एकर्डनि दफाफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि मावफुंजायाबा आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मन्थ्रिनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि माखासे बाथ्रा, 2 बोसोरनि गेजेराव बिटिसि बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामनायनि बाथ्रा आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि बहाबा मा होनो बल्लामगुरिनिफ्राय थोंजोङै बिटिसि अफिसाव डिजिटेलजों एखेबारे अनलाइनजों डाइरेक्ट बिटिसि सेक्रेटारि अफिसाव माने कानेक्सन खालामनो हरनो हानाय माखासे फेसिलिटिफोरखौ खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो बैफोर बाथ्राफोरखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों रायजो राजानि खोमानि सेराव बुंनांगौआ बेसेबां इम्पर्टेन्ट दंमोन। परिबर्तन, सोलायनाय, बे परिबर्तननि स्लगानजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जों रायजो राजानि सिगाङाव गोबां रोखोमनि गोबां पलिटिकेलि बाथ्रा होबोदों। बेनि गेजेराव मेजरलि मोनसे पद मोनसे जब, न'खर साख्रि होनायनि बाथ्रा आरो बै समाव गोबां गामिनिफ्राय माखासे बर' फिसाफोरनिफ्राय डकुमेन्टस कालेक्सन खालामनाय आरो बैफोरनि डकुमेन्टसफोरखौ बहाबा सोरनिबा फख्रियाव बुरखांनानै मोनलायनाय गोबां रोखोमनि गोबां माने जाथायफोरा जानानै थांबाय आरो बैफोर जाथायफोरखौ दिनैनि जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बावगाराखै। दिनै जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि हारिनि बैफोर माखासे पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौसो पलिटिकेलि इउज खालामनो नाजानाय, पलिटिकेलि डमिनेट खालामनानै जाम्बा जाम्बि खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ लानानैसो बिसोर साफा लिडार जानो हादों। जोंनि हेफाजाबावसो बिसोरो दिनै साफा पलिटिकेल लिडारनि आबुं महरखौ मोनफुंजोबनो हादों। नाथाय जोंनि बेसेन गोसा भटखौनो बिसोरो देरहालांखांनायनि उनावहाय जोंखौसो माने इउजलेस खालामनो नाजानाय, जों रायजो राजाफोरखौसो माने जाम्बा जाम्बि खालामनो नाजानाय। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायनाया 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा बे 5 इयार्सनि गेजेराव गावनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जेसेबांखिनि बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव लाखिबोदों, होबोदोंमोन, बैफोर बाथ्राफोरनि दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेसेबां पार्सेन्ट खामानिफोरखौ मावफुंनानै होनो हाखो। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांजोंनो माखासे ओरैबायदि पलिटिकेल लिडार दङ, बैफोर पलिटिकेल लिडारफोरा एसेबां मेचुरिटि जाखानानैब्लाबो, एसेबां गियान गोनां जानानैब्लाबो, एसेबां माने नलेज गोनां साफा लिडार जानानैब्लाबो गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें गोख्रों खालामनो थाखाय थांनाय बेसेबा गोबाव समनि जोंनि हारिनि गेजेराव जालांनाय जेसेबांखिनि इन्सिडेन्टफोर, जाथायफोर, बैफोर जाथायफोरखौ बुरखां गनायजाथावै सोरबा पलिटिकेल लिडारनाव जाबसिना होनो नाजानाय, सोरबा पलिटिकेल लिडारखौ दायनिगिरि खालामनो नाजानाय। दा बैफोरबायदि पलिटिकेल लिडारफोरनि खुगानि बेफोरबायदि गनायजाथावै बाथ्राफोरखौ जोंनि बर' हारिनि बर' रायजो राजाफ्रा गनायगोन नामा? दिनै जोंनि हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारा पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय बिटिसि ओनसोलनि गासैबो जाति जनगोष्ठीखौ लाफानानै 33 बोसोर गोजोननि थाखाय सोमावसारबोदोंमोन,
बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफैब्ला जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफ्रा गनायगोन नामा? दिनै जोंनि बर' हारिनि जा थांखि बे थांखिया गोजोनखौ मोननो थाखाय सोमावसारबोदोंमोन नामा? मानगोनां प्रमद बर' बिथाङा परिबर्तन सोलायनायनि स्ल'गानजों जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैबाय। लोगोसे बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ आरो दिनैनि बे समसिमहालागै बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव बेसेबांखिनि सोलायनाय फैखो, बेसेबांखिनि परिबर्तन जाखो, दिनै गासैबो रायजो राजा नोंथांमोनानो फिननायखौ हरलायदो आरो स्पेसियेलि गोजोन थासारिखौ लानानै गोजोन थासारिखौ सोरजिलांनो थाखाय दिनै बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ खामानि मावबोगासिनो दङ आरो गोजोन थासारिनि गेजेरजों बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ आरो गोजोनै गोजोन बिटिआर पिस एकर्डआबो दिनै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। थारैनो गोजोना फैमारबायना रायजो राजा नोंथांमोन? जुदि बिटिआर पिस एकर्डनि उनाव गोजोना फैमारदोंमोनब्ला जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बे बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन, मानगोनां प्रमद बर' बिथाङा खुगाजों गोजोन फैबाय, गोजोन थासारियै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। लोगोसे जोंनि ओनसोलाव गोजोना दिनै गायसन जाजेनबाय, बेफोरबायदि बाथ्रा बुंबा जानाय नङा। दिनै जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिआर पिस एकर्डखौ खालामनाय जादोंमोन, जेराव दिनैसिमबो मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानानै थानांनाय माखासे एनडिबि ब्रादार्समोना उदां जानो हादिया। दिनै गोजोननि बाथ्रा बुंग्रा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बैफोर माखासे बाथ्राफोरखौ सानखांनो रोंगोना रोङाखै, जेराव दिनैसिमबो एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोर, बै केसफोरा 5 इयार्स कमप्लिट जालायलांसै बिटिआर एकर्डआ, नाथाय दिनैसिमबो उइथड्रल जादिया। जोबोद दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन, दिनैयो माखासे एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि नांनानै थानाय केसखौ कर्टआव गाहायनो गोनां जाबाय थायो आरो बे केसखौ गेलेनो थाखाय गोबां रांनि आंखाल जानानै फैदों, जेराव माखासे एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि हाखौ फाननानै, गावसोरनि दाउ बोरमा अमा मोसौ फाननानै दिनैयो गावबा गावनि केसखौ फोजोबनो थाखाय कर्टआव जुजिगासिनो दङ। दा बैफोर सावगारिफोरखौ दिनैयो मानगोनां डिपुटि सिएम गबिन्द बसुमतारी सारा नुगोना नुवाखै? दिनै मानगोनां इएम रनजित बसुमतारी सारा नुगोना नुवाखै? दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ दसे दोनथ'। मानगोनां प्रमद बर' बिथाङा आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै नांहैयाखैमोन ना? दिनै बिथाङा एनडिबि ब्रादार्समोननि दुखु सारजालाखौ बुजिस'नो हायाबो जानो हागौ, नाथाय दिनै बिटिसिनि डिपुटि सिएम मानगोनां गबिन्द बसुमतारी सार, इएम मानगोनां रनजित बसुमतारी सार, नोंथांमोन थासेयावबो दिनैयो मानो बेफोरबायदि सावगारिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नायनो गोनां जाबाय थाख'? मानो नायनो गोनां जाबाय थाखो? लाजियाखसै? एसेबो सानफिननाय फैदिया? मानो? ना नोंथांमोना नोंथांमोननि पलिटिकेल केरियारखौ लानानै जोबोद बिजि नामा? दिनै नोंथांमोना जाय सिटआव, जाय चेयाराव जिरायनानै दङ, नोंथांमोना माबोरै जिरायनो खाबु मोनखो? रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटजों, रायजो राजानि हेफाजाबजोंसो ना? दिनै नोंथांमोना गादिखौ मोनखांनायनि उनावहाय गादियाव जिरायखांनो हानायखाय बावगारजोब्बाय नामा? जोंनि हारिनि माखासे थासारिफोरखौ नोंथांमोना नुला नामा? नोंथांमोननि बेफोरबायदि सिस्टेमखौ बुहुमनि बर' फिसाफोरनि सिगाङाव जेसेबां दिन नोंथांमोना दिन्थिबाय थागोन, एसेबां दिन नोंथांमोननि बे पलिटिकेल केरियारा सानफा एफा गाहाय फारसे फैबाय थागोन आरो बेफोरबायदि थासारिनि गेजेराव नोंथांमोना थाबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जानो हागौ नोंथांमोना जाय चेयाराव जिरायनानै दङ, जाय गादियाव दा समाव जिरायनानै दङ, बे गादिखौ मोनाबो जानो हानाय। जोबोद दुखुनि बाथ्रा, जों जोबोद दुखु मोनो आरो बेफोरबायदि माखासे थासारिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा सिमाङावबो सानाखैमोन। जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन, ए टु जेड मानगोनां रन्जन दैमारि सारनिफ्राय लानानै जेसेबांखिनि एनडिबि ब्रादार्समोन दङ, गासैबो उदां अखरङाव रुजु रुमु बिमा बिफा बिदा फंबायजों मोखां नायलाय ओंखाम जालायनो हागोन, मिनि खुसि रायलायनानै समफोरखौ बाबेन होलांनो हासिगोन, बेफोरबायदि सानदोंमोन। नाथाय जेरैबायदि सानदोंमोन जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा बेफोरबायदि जादिया। आरो मानो जादिया? बेनिबो जाहोनानो जाहैबाय बै जोंनि हारिनिनो माखासे आसि फारसेयाव सानजानो हानाय लिडारफोर दङ,
अफार स्मार्ट अफार एटिटिउड गोरोंद्राय गावनिखौ मोनगौबानो गोजोनग्रा बैफोरबायदि लिडारगिरि नेतागिरिनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया दिनैयो जानानै थांबाय। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा फैबाय थानाय समाव गासैबो बर' माहारिनि बर' फिसाफोरा साग्रिद जा सांग्रां जा सोरबायदि लिडारखौ जों सापर्ट खालामनांगौ सोरबायदि लिडारखौ जों सापर्ट खालामनाङा आरो सोरबायदि लिडारनि दैदेननाय पलिटिकेल पार्टिखौ जोङो सापर्ट खालामनांगौ सोरबायदि लिडारनि दैदेननाय पलिटिकेल पार्टिखौ जों सापर्ट खालामनाङा जों थि नोजोर होखादो फैबाय थानाय समाव जोंनि थासारि आबहावाखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो सानफा एफा सुस्रांलांनो जुदि सानदोंब्ला मोजां लामाखौ जों जुदि लाबोनो नाजादोंबा खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।